দ্বিতীয় 2 নম্বর চুবামুং जोंथिनि असारिक जराव तैविसा चाकमा कामी लाई हेई ताबु गरो काइन्टे कप्रा कामिओ ओमो चाकमा एडिसी विलेज न आगै वाखिनगर एडिसी विलेज बुजुनर वाखिनगर कन्स्टिट्युएन्सी ताई ब्लक उनके मान्दै आरडी ब्लक ताई एसेम्बली उनके आबार सिन्ना एसेम्बली उनके अरो सिंह जराव आंचलिक पार्टी खाइ हिनाय आगि आइन पिटि पार्टी कंप्रो आइन पिटि पार्टी खाइ हिनाय सिनी ताखुक अक्रा पुलेन देब्बरमा बिनि सरि जाया बिनि ताबुक फार्दर ट्रिटमेंट नि बागै बिथि बाराय पाइसाना नि बागै जों बनो हामजागै जेसें मानसक जों आं निजिनि तरफे आं जेसें मानसक दिन बनो सुबा फैके ताइ बनो कक बरि खालांगा बिनि ट्रिटमेंट नि बागै एडिसि हापांनो हयते बनो बसजों बुस्थां सालो साहाय्य खायनो हाबि कामबाय हेदा उनके जेकुनु प्रॉब्लम के साउदी yang अंकल नि बिसिं पिफाना सिनि आदं दं बिसिं पिफाना साउदी उनके नंगो 2015 व मुति दं होनब्ले ठीक আছে थांगन के हरो दं जों आं नि मत हिया मया ससिरि आजु मले ला